MG जमा थांनाया साबाय बाजै लाना खारदागोन MG जों बिराद दुस्थु बियो लामा मोनखासिगोन होमबालाय MG आ ओइ गोरबो नोंनाव फैसा गैया लाना खारबा मा बुंनो उपाय गैया होनलाय तो गाइस दायो आङो फाइनाली क'क्राझाराव दङ अ माय गड एकदम हराव आरोना ओमफ्राय जोङो दायो बेनिफ्राय जोङो नै जोंना दिदोमा सैमाजोंसो खेलायगासिनो फाग्लाया आं बिसिनाव दङ आरोना तो जायो जोङो सानैबो टाउनाव बेरायनो थांनि ओमफ्राय ओरैबायदि बुस्थु देखायनो बे आंनो बेसेबां दामि होनखो 1.something लाख अ जायखिया लाखनि आरोना ओरैबायदि लाखनि सायावनो साइकेलनि दामा आरो जायखिया लाख आयु लाख होनबा साइकेल गंसेनि दामा लाख नोंथांमोना सानना नायदो माबायदि जायोना जोङो सिगां गोदो आरोना 3000नि साइकेलखौ बाब्राबाय थानांगौमोन जिन्स साइकेल बायनो आरोना ओमफ्राय लाखनि साइकेलनो दा नायनो थांनि थ' नोंथांमोना देखायलांगासिनो नायलांदो नोंथांमोनाबो दे गाइस बेनि बिमा नै दिदोमनि बिमा नै बे मादैया जारौ नै खावलायफोरखौ जाहाब जोबलायलायनो बे खावलायफ्रा फार्स्ट टाइम फैग्रा जाफैबायबो गोथावनो बेदरजों दे दा जाफैबावगोन दे हराव दे MG जों सेजागोन दे खेला नोङो MG जमा थांनाया साबाय बाजै लाना खारदागोन MG जों बिराद दुस्थु बियो लामा मोनखासिगोन होमबालाय MG आ ओइ गोरबो नोंनाव फैसा गैया लाना खारबा मा बुंनो उपाय गैया होनलाय जमा जियानो जा माला फैनाय नोंसोरो माला फैनाय खैदिन थागोनलै नैयाव ओमफ्राय ओजा शिलंआव बेसे थाखो खैदिन थाखो हा हरसेल'सो ना दे लांबा बे एख' नङा होनलाय जेब नङा जेब गाइस आं थगायखायानोखायो आं गोरिब मानसि आं थगायनो रोङा एक्सन हो गया गाननोसै बाइकथ' बायनो फैसा गैला ओमफ्राय जेनेबा बाइकनिफ्राय एसे खम माबा जाबाय नै मोनाखै आथिङा बिथिंबायना बेजोंनो थिखांनानै बिरबाय थाङो नामा क'क्राझाराव फैनानै मायाव गाखोफैदों आथिङा मोनासौआ ओमफ्राय मोजां सोरबा फैदोंबा गेला आयौ ओइ गार्लफ्रेन्ड बुंदोलै नोङो बेयावनो गाखोनबा बेखौनो लांसै आं नोंनो बरिया खोथा हाबा जाबा जिएफखौ बेजों लायनोसै खैना गोदान लायोबा लादो बेखौनो दिनै लांखादो देन्जा गरमखा माथो साबानो खारथ' बियो क'क्राझाराव फैना मायाव गाखोलाबायगासिनो फाग्लाजों नैबे मा बे साबानो खारो ओमफ्राय नैबे अड'मिटार नोंथांमोना सोरबाफोर बाइक बायनो फैसा थोआखैबा नै बेखौ लांफैदो थावबो सोनाङा नामा लांना मानो दामानो बेसेबां थांखाय बाइकजों समान खाना बेसेबां दाम बेसेबांसो दंखायोबा 36,000 थानानै न' आयु फाग्ला नै साइकेलफ्रा नैबे बे बेसेबांनि 1 लाखनि 1 लाखनि साइकेलनो नैबे आयु फाग्ला जागोनलै सोर सालायोलै गोरबो लादोलै नोङो हा गोरबोआसो हागोन खेला 1 लाखनि साइकेलनो मोनसे समाव जोङो 3000नि साइकेलखौ मोनैनि फाग्ला जाबाय थायोमोन 1 लाखनि साइकेल जाबाय ब्रा बियो फाग्लासो आयौ गाइस फाग्ला जाबाय आङो साइकेलनि दाम खोनानानै आरोना ओरैबायदि डेन्जार बाइकआनो गंसे फैसिगोन नामा 1 लाखआव आयु फाग्ला जाबायला खोनानानै फार्स्ट टाइम हाबदों आं क'क्राझाराव दिनै बे साइकेलनि बेसे दाम बियो 62,000 आं गाबोन डमिनारखौ लायालासिनो बेखौ लांफैनोसै नामा गाइस ओरैसोलाय जोंफोरा फाग्ला जागोनलै साइकेलनि दामखौ खोनाबाथाय जायखिजाया नोंथांमोना नांगौबा लांफैबानो जाबाय क'क्राझाराव फैनानै थ' गाइस बियो माने प्रम'सन भिडिअ नङा दे जास्ट आं गाव नायनो लुगैनानैसो फैदों आरोना नोंमोन नायनो हागोन नै साइकेलनि स्टाइलफोरखौ नांगौबा लांफैदोलै गासिबो फाग्ला बानायना दोनदों माथो दामि गोजाजोब नामाब्रा जियानो जा आं नै मोनसेनि दामखौ खोनानानै बागदावखाबायलै 1 लाख ना मा होनखो दामानो फाग्लासो माथो आं जास्ट नायनो लुबैनानै फैदों दे गाइस बेयो माने बिदि प्रम'सन भिडिअ नङा जेबो नोंथांमोना जेबो बिदि गाज्रि साननाङा दे गाइस नोंथांमोना देखायबाय आरो
Folding cycle, folding. Sipaijibनो हायो आरो ना आयु साइकेलानो सिफायजोबनानै द'ल' मनायाव सोनानै दोननो हागोन माथो लानानै थाबायनो हायो So we now want to buy 49,000. 49,000 नि साइकेल बियो आरो Electric, fully cycle. अन जाबायना ब्रो नैबे थ' लाइट जाहैबाय बेक लाइटबो दंमोन ना नैबे बेल आरो बाइकसो जेनेबा बाइक आरो हमना लाना साबाथ' खारबाय साबाबो खारबाय ओमफ्राय पेडेल एसिस्ट दं मोनसे पेडेल एसिस्ट बा नैबेखौ थुनांगौ आरो ना फार्स्ट गियारसिम दं गियाराव होयोबा नोंना पेडेल एसे गाबानो माने 25 स्पिड बिदि मोनगोन आरो 25 मुंब्रियाव फुङावनो खैथासोआव होनदों ब्रा 7:30 रिपर्टिं टाइम ओमफ्राय 9 आव जागोन आरो माने रेसिं सोलिगोन आरो ना साइकेलनि ओमफ्राय नै प्लेयार्सफोरा रेसार्सफोरा चिरांनि नोंसोर चिरांनि ओमफ्राय नोंसोरलाय गासिबो ए गासिबो साइकेल गोजाजोब फाग्लासोलै साइकेलफ्रा रकेट गोजाजोबसो नामा होननाय नायदे लागाव साइकेल रेसार गोजा औ गासिबो थांगोन गाबोन फुङाव थांगोन जोङो नायनो बेस्ट अफ लाकलै ब्रादारमोन हख्लाय रकेट दाउ फिसा बायदि बिरबानो जाबाय दे